खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 मे मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिना लादों किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फालांगियाव जाफुंसारगोन, गोबां रां आरजिनो हागोन, रां आरजिनायाव मोजां सान। वृष राशि। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन, रावजोंबो गोरोबनाय नङा, गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हानाय नङा। मिथुन राशि। हरखाबै नखराव गोजोन गैयै जागोन, नखरनि जेंनायाव बिमाया दुखु मोनगोन, जेंनाखौ बोस्रांनो राहा मोननाय नङा। कर्कट राशि। रां रुफा मोनफुंगोन, फारफ्रोमबो बिथिङाव मुलाम्फा जागोन, नखराव गोजोन फैगोन। सिंह राशि। रां रुफानि आंखालाव जिंगासिनांगोन, मावनो लानाय खामानिया जाफुंनाय नङा, नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। कन्या राशि। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन, गोब्राब थासारिखौ बारहोनो हागोन, आनजादाव उथ्रिसारगोन। तुला राशि। सांग्रां जा, मुवा बेसाद गोमाजानो हागौ, रां रुफा खहा जागोन, गोसोआव गोजोननाय नङा। वृश्चिक राशि। मोजां सान, नखराव धोननि आंखाल जानाय नङा, धोन दौलतखौ लाना गोग्गानाय फैगोन। धनु राशि। गोदान हाबा मावनो सुबिदा मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन, गोदान थांखिजों आगान सुरनो हागोन। मकर राशि। हरखाब देहायाव जेंना सोमजिगोन, लोरबांथिजों सम बारहोनांगोन, हाबा मावनो गोसो जानाय नङा। कुम्भ राशि। गोसोआव गिनाय सोमजिगोन, माखौबा सानफ्लांना उसुखुथु जागोन, बायजोआव ओंखारनो गोसो जानाय नङा। मीन राशि। मोजां मावना मान मोनगोन, समाजाव बयजोंबो सिनायजागोन, गावखौनो गोग्गानाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।